होननानै बेबायदिनो बुंना गालांदों। दा दिनै बर'खौल' मानो टारगेट खालामबाय थायो, मानो बर'खौल' होखारनो नागिरबाय थायो? दा जायगा जायगा मानसिफोरनि जिबना जेबो गैखाला, बे मानसिफोरनि गथ' गथायफ्रा जिबन जाखाला जेब्ला बे मानसिफोरनि फिसा फिसौफोरखौ नोंसोर गोथां सेथे सेथे बुथारजोबदो फेरेंगाबोन। जों दा चिरां जिल्लानि डिअ अफिसाव बै दाखालि 4 थारिखखालि सान्तिपुरनि सोनाबजाय अदालगुरि गामिनि गासै 300 न'खर बेखौ होखारनायनि जानाखि फरेस्ट डिपार्टमेन्टआ लाहार फाहार खालामदोंमोन आरो 4 थारिखखालिनो बे अदालगुरि जायगायाव थांनानै बे बर' बुरि सानैखौ जे बे दाफनायाव बुलायनाय जों माने नुदों मिडियायाव। ओमफ्राय बेखौ लानानै आं मा जामारदों मैया 5 थारिखखालि आं बे जायगायाव थांदों, लोगोफोरखौ लानानै नायदिंदों। दा बेयाव थांनानै आं गासिबो रिपर्टखौ लाना फैदों। दा बेखौनो आं दिनै चिरां जिल्लानि डिअफोराव रायज्लायना फैदों। आंजों गोबां रायजोफोर दंमोन, दा बिथांमोनहा थांजोब्बाय। दा आसलथे बे जायगायाव अदालगुरियाव जानाय घटना, बे जायगायाव बर'फ्रा 2005आव थानायनि मोनसे डिअफनि माने लेखा दङ। बिसोरो बे जायगायाव 2005आव थादों, बिनि डिअफनि लेखा दङ। दा बे हिसाबै 2005आव थादोंब्ला जे नैबे फरेस्ट राइट्स एक्ट 2006 ओमफ्राय एक्ट रुल्स एन्ड गाइडलाइन्स बे लेखा बादिबा ट्राइबेलफ्रा 2005आव हाग्रायाव थादोंब्लाबो जेरावखि थायाखै मानो बिसोर थानो मोनो, बिसोरखौ होखारनो हाया। बिसोरनो हा हु होनांगौ, बिसोरनो लामा सामा बानायनांगौ, स्कुल बानायना होनांगौ। दा बेफोर बे आयेनाव बेफोर दङ। दा गथे बिसोरखौ होखारनो हाया। दा आं नैबे लेखाखौ मोन्दों 2005आव जायनाखि बिनि डिअफ चिरां जिल्लानि डिअफ, बे डिअफआ बे जायगायाव जे एनक्रस जादों, बे हाग्रायाव जे एनक्रस जादों अदालगुरि जायगायाव, बे होननाय रेकर्ड दङ। दा बिसोर बिसोर थानायनि जायनाखि रेकर्ड बे गभर्नमेन्ट रेकर्डआव दङ। आरो लोगोसे बिनि उनावबो बे जायगानि रायजो राजाफ्रा बेनि चिरांनि डिअफजों रायलायदों, रेन्ज अफिसारजों रायलायदों आरो बिसोरबो बे जायगायाव थानायनि बाथ्राखौ बुंदों। थानो मोनगोन, थानो हागोन, जिपिएसबो खालामदों आरो बिसोरनो माने बे जायगायाव गोबां माने भटार आइडि खालामनाय, ओमफ्राय गुबुन डकुमेन्टस खालामनाय, बेखौ खालामनो हादों। ओमफ्राय पलिटिकेल लेभेलावबो जोंना माने बिटिआरनि चिफ प्रमद बर' आरो लोगोसे फरेस्टनि इएम रन्जित बसुमतारीजों रायलायदों आरो बिथांमोनाबो जे थानो मोनगोन नोंसोरो बे जायगायाव, नोंसोरनि लेखाल' थिग थानांगौ, नोंसोर 2005नि लेखा बानाय होनलायनायखाय बिसोरो 2005नि लेखाखौ बिसोरो खालामना लादों। दा बेफोरबायदिखौ नायोब्ला दा बे जायगायाव बिसोरखौ माने दोननाया बे फरेस्ट डिपार्टमेन्टआनो दोनदों आरो लोगोसे पलिटिकेल माने तरफनिफ्राय बे प्रमद बर'मोनहा बिसोरनो इनकारेज खालामदों बेयाव थानो थाखाय। दा बिसोर जुदि बेयाव थानो थाखाय इनकारेज खालामदोंब्ला, थानो थिनदोंब्ला आरो फरेस्ट डिपार्टमेन्टआबो थानो जुदि बुंदोंब्ला बिसोरनाव, बिसोरखौ जुदि बे जायगायावनो थानायनि लेखा पत्र खालामनानै जुदि होदोंब्ला, दा दिनै मानि थाखाय इभिकसन मोनलाय, मानि थाखाय बिसोर होखारनो नागिरखो? दा प्रश्नआ बेनो। दा गोरिब दुखि बर'फोर जेरावखि थाया, नोङो 2005नि सिगां जुदि थादोंब्ला बिसोरनोथ' दिनै थानायसो बेब'स्था खालामनांगौ, बिसोरखौ होखारनोथ' बाथ्रा थानो हाया। दा जोंनि मानसिफ्रा, बे जायगानि मानसिफ्रा, बर' मानसिफ्रा थागिबि फिसा, जों बे थागिबि फिसाखौ आलाय सिलाय दिनै दगमाव खालामना होयोब्ला, जिबननि खुनु मोनसे माने स्टेबोल थानायनि बेब'स्था जुदि खालामना होआब्ला, बे दफा खोथा बुङोब्ला नोंसोर बेयाव थानो मोनो, एखमब्ला थानो मोना होननानै जुदि बुङोब्ला, होखारबाबो नागिरब्ला बिसोरनि जिबना बोरै जागोन? दा गोरिब मानसि, बे गोरिब मानसिखौ जों अनाब्ला सोर अननो? जों दा बिटिआर गभर्नमेन्ट मोनबाय, बिटिसि गोदान सरकार फैबाय, दा बिसोर अनाब्ला सोर अननो? सोर अननांगोन ना? आरो गोरिबफोर जुदि जों अननो रोङाबा, गोरिबफ्रा जौगायाब्ला होनब्लालाय जाथिया बोरै जौगानो? बेखायनो जोङो बे गोरिब गुन्द्राखौ जों बांसिन अननांगौ। बिसोर असहाय मानसि, बिसोर जेबो गैया, बिसोरनो सहाय नांगौ। बेखायनो जों बिसोरखौ बांसिन अननानै बिसोरनो जों सहाय होनांगौ, बे जोंनि दायथ' जानांगौ। दा खिन्थु होखारलाबायनो नागिरनाय बेथ' मोजां माबा नङा बेयो। आरो इनहिउमेन कार्ज बे, इनहिउमेन कार्ज, बेखौ होखारलाबाय हाया। दा अबयसे फरेस्ट डिपार्टमेन्टआ बुंदों जे बिसोरखौ दस्रा जायगायाव माने बोखारनानै लानानै दोनहैनो, बे बाथ्रा बुंदों। दा जायगा मानसिया जों जेराव थाखाबाय, जोङो बे जायगाखौ नागारा, बे बाथ्रा बुंदों। आरो मोनसे माने सोंलु फैदों, दा दिनै बर'खौल' मानो टारगेट खालामबाय थायो, मानो बर'खौल' होखारनो नागिरबाय थायो? दा जायगा जायगा बर'खौ होखारदोंबो। बे प्रमद बर'नि सरकार फैनायनिफ्राय गोबां जायगाफ्राव बर'खौ होखारदों, न' बां सावनानै होखारदों, न' बां बुख्रुब सुख्रुब होखारदों। दा जोंनिखौल' मानो होखारो, मालायखौ मानो होखारा? दाथ' बे ओनसोलाव, बे हाग्रा ओनसोलाव बिराद बुरजा माने गुबुन जाथिफोर, बाहेरानि मानसिफोर, बेबो जों जायगानि मानसि नङा बेबो। जोंथ' बर'फ्रा बे जायगानि आसामनि थागिबि फिसा, जों बे आसामनिफ्रायनो बबेबा खना जायगानिफ्राय फैनानै जायगा नागिर थाफैनाय जानो हागौ, मिक्स जानानै थाफैनाय जानो हागौ। खिन्थु जायफ्रा बाहेरानि थारिखनि आसामनि ओंख्रा, भाषायाबो गोदान, एखेबारे बुजिनो हाया जों। झारखन्ड थारखन्डनि फैनाय दङ,
जेरै छत्तीसगढ़ फैनाय दं मानसिफोर दङ दा बिसोरथ' 2005नि फरेस्ट दारिगि नैबे डुवेलार्स एक्ट बे फरेस्ट दारिगि राइट्स एक्ट बिनि माबायावथ' बिसोर गोलैया आउटआवबो बिसोरथ' गोलैया बे आयेन बादिब्ला फरेस्ट राइट्स एक्ट 2006नि आयेन बादिबा बे जायनाखि गुबुन गुबुन जाथिफोर थाफैदों हाग्रायाव बिसोर थानाया मोनथाम जेनेरेसननि सिगां थानाय जानांगौ जेराव मोनथाम जेनेरेसन बा मोनसे जेनेरेसन 25 बोसोरखौ लादों दा 25 बोसोरब्ला मोनथाम जेनेरेसन बा 1930 जायो दा 1930निफ्राय बे जायगायाव थानाय जानांगौ दा जोंथ' नुजोबदोंना गासिबो बे हाग्रायाव खुनु रावबो 1930निफ्राय थायाखै थादोंब्ला बे जायगायाव गोदो साइफोरनि दिनाव बर'फोर थादों बर'फोर बादै खुनु रावबो दा जायफोरखौ बुंदों आरोखि सावथालखौ होनना बुं बे उरावफोरखौ होनना बुं बा नेपालि होन बांगाल जुंगाल जेखौ जाथि होनना बिसोर रावबो गैयामोन जायगायाव अब्ला दिनै जायफ्रा थानो मोना बिसोर थागासिनो दं दिनै आरो जायफ्रा दङ बिसोरथ' बावाखै बुंनो थांब्ला नै बावथाराखै सोरबा रिसेन्ट बे 2005नि जानाखि माने फरेस्ट राइट्स एक्ट जानाखि नियम बिनि नियमनि उनावबो बिसोर एनक्रस खालामनानै दं दासिमबो एनक्रस खालामनानै दं दा दिनै बिसोरखौ होखारनायनि बेबस्था लाखिसै दा खिन्थु गावनिखौसो होखारनानै लाबाय बेथ' जोबोद दुखुनांथाव जायोना बेनिफ्राय दुखुनांथावनि मा थानांगौ दिनै फुङावल' हमना सिन्था खालामनांगौ जे दिनै बे गावनि माने माबाफ्रा फिसाफ्रा जुदि आलाय सिलाय जायोब्ला बे बिमा बिफानि नोजोराव बेसेबां दुखुनांथाव सोर बिमा बिफा सैज्य खालामगोन गावनि फिसा फिसौखौ आलाय सिलाय जानाय नुयोब्ला आरो सोर फिसाफ्रा गावनि बिमा बिफाखौ मोदै रथ' गाबनाय नुयोब्ला सोरनि फिसाफ्रा बेखौ सैज्य खालामगोन दाथ' बे होखारोब्लाथ' बिदि अबस्था जागोन बिसोर न' बां गारना खारनांगौबा न' बां माने बुख्रुबना ओंखार जायोब्ला बे अबस्था जागोन दा उथे मा खालामनो दिनैलाय दा नोंसोर थानोबो थिनो आरो होखारबो नागिरो नोंसोर लेखाबो बानायो डिपार्टमेन्टआबो आरो गावसोरबो बिटिसिनि सरकाराबो फेरेंगामोनाबो थानायनि मोनसे लेखा बानाय होनना बुङो लेखाबो बानायनानै लाबाय दा जों थेवबो होखार नागिरब्ला मा खालामनो जाबावनो बिसोरलाय मा खालामनो जाबावनो आं ओंखायनो मोनसे माने साजेसन होनो लुगैदों फुङाव बर'मोनखौ जे फेरेंगामोनखौ नोंसोर बे मानसिफोरनि जिउआ जेबो गैखाला बे मानसिफोरनि गथ' गथायफ्रा जिबन जाखाला जेब्ला बे मानसिफोरनि फिसा फिसौफोरखौ नोंसोर गोथां सेथे सेथे बुथारजोबदो फेरेंगामोन आं बे बाथ्राखौ बुंनो लुबैयो फुङाव बर'मोन नोंसोर ओरैनोबो बोसोरफ्रामबो एंक्रुजार्स माबा माबि होननानै गावथारलायगासिनो दं एखेबारे सोरबा न' बां सावनाय सोरबा गावथारनाय बे खालामगासिनो दं जे खालामदो नोंसोर बेखौ खालामनाया स्रा जाथोंसै जोबथोंसै समयसा आरो जों रायजो राजाखौ खालामनो लुबैदों बे हाग्रायाव थानाय ओनसोलनि रायजो राजाफ्राबो नोंसोरबो गथायहैदो बिसोरनो बे फेरेंगामोननो फुङाव बर'मोननो गथायहैदो गोदनाव सेथोना बुथारथोंसै ओरैहाय नेसनेल पार्क जागोन होननायनि थाखाय बुथारदों खोमा दा बेनो दा नेसनेल पार्क वाइल्ड लाइफ सेंसुरि खालामनो होनना बुंदों दा वाइल्ड लाइफ सेंसुरिखौ 2024आवसो डिसिसन लादों दा 2024नि सिगां बिसोर दंखायोब्ला दिनै नोङो 2024आवसो बे मानसिफोर थानाय जायगायाव बर'फोर थानाय जायगायाव नों बोरैहाय वाइल्ड लाइफ सेंसुरि बानायनो फालाय बेथ' कुइसन जागोन ना दा 2005आवनो बिसोर दंखायो जेनेबा रेकर्डआ दंखायो जेनेबा लेखा दंखायोब्ला अब्ला नों 2024आवसो बोरैहाय माने वाइल्ड लाइफ सेंसुरि बानायनो फालाय बेथ' दुखुनांथाव बानायथों जोंहा दुखु गैया माने जिब जुनारफ्राबो थांनानै थानांगौ जोङो हाग्रा बंग्रा जोङो नांगौ हाग्रा बंग्रा गैयाबा जा रिजार्भ फरेस्ट गैयाबा थांनानै थानो हाया जोंनि आंगो लोगो रिजार्भ फरेस्टआ दा जिब जुनाराबो जोंनि आंगो लोगो थांना थाथों बिसोर नांगौ बिसोरनोबो सेंसुरि नांगौ वाइल्ड लाइफ सेंसुरि नेसनेल पार्क खालामथों जोंबो नांगौ खिन्थु दिनै बर'फ्राबोथ' मोनसे प्रटेक्सन दंमोन ना